दिनैहाय जोंनि बिटिसि हालामाव जे राजनिथिक जे थासारि जाबाय थादों, जे मोननैबो रिजनेल पार्टि इउपिपिएल आरो बिपिएफ। लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। आं दिनै मानि सायाव भिडिअ लाबोदों, नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ एसेबाबो नुनानै बुजिखादों, नङा होनबा? जोंहा इउपिपिएल आरो बिपिएफ गासैबो दल संगधनानो ज' जाजानायखौ जोङो लुबैयो, नङा होनबा रायजो राजाफ्रा? लोगोफोर, थिग बेबायदिनो जोंहा मानगोनां सारा मा बिबुंथि होदों, आं नोंथांमोननो एसे शेयार खालामगोन। नोंथांमोना नायलां आरो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो जायफोर चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नाय, होमबाना बुजिगोन। लोगोफोर, जोंहा इउपिपिएल आरो बिपिएफ गासैबो दल संगधनखौनो जों ज' जाजानो लुगैयो, नङा होनबा रायजो राजाफ्रा? जे मोननैबो रिजनेल पार्टि इउपिपिएल आरो बिपिएफ, बे मोननैबो हान्जाखौ खौसेयै फैबाय थानाय बिसायख'थियाव गेलेनो जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानावगिरि दिपेन बर'आ भारतनि उदांस्रि सानाव जे मोनसे मेसेज होदों, बे मेसेजखौ आंबो बरायो सासे बिटिसिनि नागरिक जानानै आरो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि जानानै आंबो खौसे जानायखौ लुबैयो। मानोना जोंबो नुबोदों सोमावसारनायखौ आरो जोंबो सोमावसारनायाव बाहागो लानो मोनबोदों। दा बेनिखायनो जोङो जे जों बर' जाथिया एफाग्राब जों जुजिबोबाय, दा बे दिनैहाय जे समा जे हांख्रायदों जे खौसे जालायनांगौ, रिजनेल पार्टिफ्रा जोंनि गोहोखौ जोंनि आखायाव लाखिफिननांगौ। दा दिनै बिथांनि जे मेसेज, बे मेसेजखौ जाहाथे जोंनि लिडारफ्रा पजिटिभ लानानै आवगायलाङो, फैबाय थानाय बिसायख'थिखौ जयै गेलेनानै जों एबसलिउट मेजरिटि रिजनेल पार्टियानो लानानै जाहाथे जोङो सरखार दानो हायो। लोगोसे 2026 सनावहाय जे एमएलए इलेक्सन जानो थांगासिनो दं, बे इलेक्सनावबो जोङो 15थायाव 15था जोंनि रिजनेल पार्टि गोजा देरहालांनानै आसाम सरकाराव दानायाव जाहाथे जों लायन शेयारखौ लानो हायो, जाहाथे गोबांथार साबानि बारा जाहाथे जोङो बेवहाय केबिनेट मन्थ्रि लानानै जाहाथे जोङो जोंनि बिटिसिखौ जाहाथे जौगाहोनो हायो, जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो खामानि होनो हायो, साख्रि बाख्रि होनो हायो, इन्डास्ट्रि गायसननानै बा गोबां सेल्फ एमप्लयमेन्ट माखासे प्रग्राम लानानै जाहाथे जोंनि इयुथ्सफोरनो जाहाथे खामानि होनो हायो आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जायफोर माने लाब जाथावथाव दफाफोर दङ जोंनि थाखाय, दिनै एनडिएफबिनि समस्या, जेलनिफ्राय बख'नांगौनि माखासे खामानि मावनांगौ दं, जाहाथे बेफोरखौ मावफुंजोबनानै जाहाथे जोङो मोनसे गोग्गो समाज दानायनि थाखाय खामानि मावनो हायो, जाहाथे गुन गोनां सोलोंथाइ दानायनि थाखाय जों खामानि मावनो हायो। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बिटिआर सुक्तियाव जेफोरनाखि दफाफोर दिनैहाय एनआइटि बानायनायनि बाथ्रा, नेरिम बानायनायनि बाथ्रा, स्पर्टस इउनिभारसिटि बानायनायनि बाथ्रा, ट्राइबेल इउनिभारसिटि बानायनायनि बाथ्रा, दिनै इउएन ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बानायनायनि बाथ्रा, जाहाथे बिथांमोना जाहाथे इमिडियेट जाहाथे गायसनफैनांगौ जायो, बेखौ जोङो खौसेयैनो खौसे गारांजोंनो आवाज होनानै जाहाथे जों बेखौ मोनफुंनो हायो, बेनि थाखाय आं खावलायगोन बिपिएफनि लिडार, इउपिपिएल लिडार, मोननैबो दोलोनि लिडारफोरखौ आं दिनै खावलायगोन, जाहाथे जोङो बेक्तिगत' सार्थखौ दोनथ'नानै जाथिनि बृहत्तर सार्थनि थाखाय जों खौसे जानांगौ आरो जोङो जे जाथिनि जेखे मर्जदा, बिटिसिनि हा हुखौ जों रैखा खालामनाय, जोंनि राव थुनलाइखौ रैखा खालामनाय, जोंनि हा हुखौ रैखा खालामनाय, माने अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय जों खामानि मावनांगौ। बिटिसिआव गुबुन गुबुन जाथिफोर दङ। बे दिनै 14था जाथिफोर जों बिटिसिआव दङ। बे 14था जाथिफोरखौ लानानै बिथांमोननोबो इकुवेल राइट्स, दिनै फान्डामेन्टेल राइट्स, बिथांमोननो कनस्टिटिउसनेल राइट्स, बेखौ जाहाथे होनानै जों बिटिसिआव मोनसे आदर्श बिटिसि, मडेल बिटिसि जाहाथे दानो हायो। बड'फानि सिमां, दिनै रन्जन दैमारिनि सिमां, हाग्रामा महिलारिनि सिमां, उरखाव गोरानि सिमां, जेसेबां दैदेनगिरिफ्रा जे सिमांखौ नुबोदोंमोन, दिनै गुरुदेब कालिचरननिफ्राय आराम्भ खालामनानै सतिश चन्द्र बसुमतारीमोननिफ्राय आराम्भ खालामनानै जाहाथे जों बिथांमोननि सिमांखौ जाफुंसार होनो हायो, बेनि थाखाय जों खौसे गाराङै, खौसे माने आगानै जाहाथे जों बयखौबो जाहाथे आगान सुरनो जाहाथे खावलायनानै जोंनि जाहाथे जाथिनि मर्जदाखौ जों लाखिफिननो हायो, बेनि थाखाय आं मोनफ्रोमबो दोलोनि नेताफोरखौ खावलायहरगोन। लोगोसे जायफोर नेसनेल पार्टियाव हाबनानै दंहैयो जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा, बिथांमोनाबो जाहाथे बे पार्टिखौ नागारनानै बिटिसिनि बृहत्तर सार्थनि थाखाय, बिटिसिनि जौगानायनि थाखाय, बर' हारि जौगानायनि थाखाय जाहाथे बयबो खामानि मावफैयो, बेखौ आं दिनै बेक्तिगत' सासे नागरिक जानानै आं बिथांमोनखौ खावलायहरगोन।